थास' बिबारजों दाउ बेदर जायान दोनै लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला स्किप खालामाजासे आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरो सोरबाफोर गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो थुदो बिदिब्ला नै दा आं बेदरखौ माने एवगासिनो आरो बायजोआवनो एवदो दै माने न' सिङाव हाबनो बानानै बायजोआवनो गरमबो नालाय स्रां स्रां बाय सेथ्लायावनो एवनोसै होननानै बायजोआवनो एवगासिनो दं आरो माने ओमफ्राय जेबो कालार सालार होथ'वाखै गाव गोजा एवफ्रामग्रोदो माबायदि जायो नाय बरिया जाबाय एबार जाथावथावनो बरिया जाबाय आं जानला मोनला गुफुर नुलायबाथाय जानो बायो एसे खामस्रो नङाबा लोगोफोर सेरेब मावग्रा जायगायावसो जों संदो बिराद गरमथार नालाय बेनि थाखायनो नोंसा मा ओंखाम लांनो टिफिन गैया होनदों बिलाय माथो टिफिन नोंसासो जाय नोंथांमोना थास' बिबार जानो गोथाव मोनो अननानै कमेन्टआव खोन्थाहरलायदो आंनो थास' बिबारखौ सोर गोथाव मोनजायो आं हले जोबोद गोथाव मोनजायो आं थास'नि बिखौगै मोनसेबो गारा बेदर आइथें बिसं बिबार सब जाजोबो आङो आंनि गोथावथार ओंख्रि आरो बेफोरो थास'नि मादाव ओमफ्राय जों दा थास'खौ होबाय ओमफ्राय दसे एवफ्रामनोसै ओमफ्राय मोनबाथाय जानोसै नोंथांमोना नायलांबायल' थादो ओमफ्राय नैबे जाहैबाय 15 आगष्टआव मोसानो थाखाय देलायनायमोन आरो बेखौ ससे क्लिप लाबाय ओमफ्राय नै दा जोङो लकेसन नागिरना थांनोसै बबे जायगायाव मोसानाय जायो ओरैनोथ' गोजान जायगायाव थांनो हाया आंहा गथ' गोनां नालाय मोजां जायगाफोराव लाहैनो हानायबालाय मोजां जागौमोन भिडिअ बानायखांनानै नै बिनानाव मोना थांनो ओंखारबाय मालाय जोंखौ गारनानै थांलायसिगोन ओमफ्राय जोंहा बिमा फिसा थालायनांसिगोन थेंक इउ लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन दिनैनि ब्लगा ओरैनो जानला मोनलासो जाबाय दे लोगोफोर दे खालामो दा नोंसोरखौ थांसिगोन खायसो दे मा थांफानोसो न'खौ खेबलुलायदो दे थां दे थांबाय दे